जोंनि मानगोनां बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर' सारा आफादनि जानानै जों गासै बर' माहारिनि जानानै बिथाङा जोंनि बे जे दाहार फादार कुलुन्दैनि सायाव बेखौ एसेबाबो रेहाय खालामबाय सुफुंबाय बेनि थाखाय बिथांनि बेसेन गोनां बिबुंथिनि थाखाय जोङो बिथांखौ आरोबाव रोजा रोजा साबायखर बावो अननानै आखाइ खब दा जोंहा हांख्राय हरजानाय दंबावो डक्टर आब' अनजालि दैमारि थरेन बर' सारा दासो जों मिथिहोलांबाय आब'आबो अखानायजासे स्पिच होनो हायोनो अब्लाबो जोङो स्पिचखौ दानस'नानैबाबो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय डक्टर आब' अनजालिखौ जौसाङाव फैनो थाखाय खावलायनाय जाबाय। दिनै फादार कुलुन्दैसामिनि अर्डेन जानायनि जा दौरि महरै आगान सुरजेननायनि 50 बोसोर फालिथायखौ दैदेनलांनाय मानगोनां दैदेनगिरि आरो दिनैनि गाहाय एट्राक्शन जायखौ लानानै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों फादार कुलुन्दैसामी लोगोसे गुबुन धोरोम दौरि फादार सिस्टार बिथांमोन आरो बेवहाय नुजाथिफैनो हानाय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि पेरिसफोरनि ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन आरो गासै मानगोनां गेदेर गोलाव नोंथांमोन आदा थरेना बुंना गालांनायखौ गिबायसो खोमा बेबा बेसे गोलाव होयो होननानै आं जेबो गुबुन खोथा बुङा आं एफाग्राबबो नंद्राया होनांगौ होनब्ला होनो हागोन किन्तु दिनैनि सानाव जोंहा गुबुन खोथा बुंनांगौ जेबो गैया खालि फादारनि बागैल'सो आं फंनैसो बाथ्रा बुंगोन नाथाय आं गिनायसो मोनदों खारन फादारनि सोमोन्दै बुंनो थाखाय गसंनोबो जोंहा माने उपजुक्तता गैया बिथांनि माबे मोनसे बाथ्राखौ बुंनो बिथांखौ जोंनि बाख्नायनाया जेबोआनो नङा बिथांनि जा मावनाय साननाय नागारसारनाय होनो हानाय बेफोरखौ सानोब्ला जों जेरावबो गैया लाजिनाय मोनो आं दुखुसो मोनो दिनै आं बेयाव फैनानैहाय ओरैबायदि मोनदों माने जों बहा दं जों जे बुङो जोङो गावनि मानसिनि थाखाय खामानि मावो जों मा मावनो हामारदों बिथांनि रुजुथायाव बिथाङा मोनसेबो फिल्डखौ नागाराखै मोनसेबो बिथिं नागाराखै जेराव बिथाङा आखाइ होआखै दिनै गासैबो खोथाखौ हयथ' गासैबो मिन्थिजोबामोन बिथांनि कन्ट्रिबिउसना मा दहाय आं सोंदों बिथांखौ जे बे स्पेलिंखौ कुलेन्डाइ होनगोन ना कुलान्डाइ होनगोन होमब्लाना बिथाङा आंनो गोदान खोथा मोनसे मिन्थिहोबाय जे कुलान्डाइ होनबाय किन्तु दहाय बिथांनि सोमोन्दै जेब्ला जिउ जारिमिन खिन्थादों बहा जोनोम जानाय बिफानि नाम बिमानि नाम बुंजोब्बाय नाथाय मोनसे खोथाखौ बुङाखसै बिथाङा मा सानाव जोनोम जानाय बे कुलेन्डाइनि ओंथियालायनो बेबि जिजास बेबि ख्रिस्टमास खालि जोनोम जानाय फादारा स' बेनिखायनो बिथाङा माने बर'दिनखालि जोनोम जानाय थ' बर'दिनखालि सोर जोनोम जानायजों सोरनि जोनोम जानायनि थाखाय रंजायो बासायग्रा उद्रायग्रा जिसुनि जोनोमखौ जोङो फालियो स' बिथाङा बे सानाव जोनोम जानायनि ओंथिखौ लाखिबाय बे सानाव जोनोम जानायनि थाखायनो जेन' बिथाङा दिनै आरो बयखौबो गरिब गुन्द्रा माने बुहुमाव सिनायजायै हारिफोरखौब्लाबो बिथाङा दिनै अनदों सिबिदों आं गोसोखांबाय थादों बेयाव जिरायनानैहाय आं बुंनायाव गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन आं बिथांखौ दिनै सेकेन्ड रेभारेन्ड सिडनी एन्डेल होननानै बुंनो लुबैयो खारन रेभारेन्ड सिडनी एन्डेला बै समाव इंराजनि सासन समाव फैनानैहाय जाय कम्पानि फैदोंमोन बेयावहाय बे कम्पानिफोरखौ
बिसोरखौ माने बिसोरनि धोरोमगुरु हिसाबै जेब्ला फैदोंमोन गोबां बिथांनि नोजोरा ख्रिस्टियान धोरोम फोसावनाय नङामोन नाथाय बर'फोरखौ लानानै बिथाङा इन्टारेस्टेडमोन सोरांबानो बर' गामि गामि बेरायोमोन जलंगा गांसे लानानै जायनि थाखाय रेभारेन्ड सिडनी एन्डेलखौ बर' बोराय होननानै बुङोमोन स' बिथाङा दि काचारिस लेखाखौ लिरनानै गालांदों अब्ला बिथाङाबो दिनै बर'फोरनि लिटारेचार बा कालचार एजुकेसन गासैबो बिथिङाव ससियेल आपलिफ्टमेन्ट एभ्रिथिं स' बिनिखाय आं बुंनो लुबैयो जे बिथाङा इट्स लाइक फर आस सेकेन्ड रेभारेन्ड सिडनी एन्डेल जायनि गेजेरजों जोङो दिनै लिटारेचारबो मोन्दों दिनै कालचारनि बेलायावबो जोङो मोन्दों सोलोंथाइनि बेलायावथ' जोङो बुंखाजाया जे बर' माबायदि जायगायावहाय जाय जायगानि सा खोला नायस' हायामोन बे समाव बेबायदि मोजां स्कुल नागिरब्लाबो बुंस' हायो बेवहाय बर'मा एरियानि थाखाय बिथाङा बोर बादि बे स्कुलखौ खेवो नाथाय जों बेखौबो मिन्थियो आं आब'रैनो बर'निफ्राय आं मिन्थिदों अफकर्स फादार कुलुन्दायस्वामीनि खोथाखौ बुङोब्ला बिथांनि मुं लायोब्ला जोङो आब'रैनोनि मुंखौ लायाब्लानो जाया स्पेसियेलि आंनि बेलायाव आं लोगो मोनजेननाय आंहा दिनबार गोसोआव गैया आं गुवाहाटी इउनिभारसिटियाव दंमोन हयथ' 88 जागोन खोमा स' आब'रैनोनि न'आवहाय आब'रैनो मोना बुरलुंबुथुर बर' फिल्म ससाइटि होननायनि गेजेरजों मोनसे बर' फिल्म बानायनो नागिरनाय आंखौ इउनिभारसिटिनिफ्राय लिंनानै लाबोदोंमोन सावरायनो थाखाय स' सानसेखालि आङो एसे गले गले फैनाय जाबाय बिनि उनावहाय सानसेखालि आं थांनो समाव आब'आ होनबाय आं लिरदों बेखौहाय जे एसे थाथ'लाय आं मानसि सासे लिंहरदों होननानै ओमफ्राय दसे उनाव होनबाय सोरखौ लिंदों आब' फादारखौ लिंदों आं होनबाय ओमफ्राय मा रायलायगोन आंथ' एसे बोरैबा मोनबाय माबा सोर फादार मा होननानैबा सिनाखि खालामना होनो नागिरदों ओमफ्राय सारा एकदम माबा फादारा लुज हाफ सार्ट गांसे गाननानै लुज पेन्ट मोनसे गाननाय सिम्पोल माबायावहाय नुजाफैबाय फैनाय लोगो लोगो आं सानदों फादार इंराजिफोरजोंथ' सावरायनांखागोन बिदि होननानै आं एसे रेडि जायो होमब्लानो आब'आ लोगो लोगो बुंबाय बे फादार कुलेन्दाय आरो बेयो अनजालि आं बुंबाय थायो जे नोंखौ नेनानैनो थाथ'दों बियो बिदि जाबाय आरो स' that was the first day I met फादार कुलुन्दायस्वामी स' बिनि उनाव फादारा आंखौ सोंदों बहा थायो मा फरायो एनिवे एसेबां मोजाङै बिथाङा आं माबानायनि लोगो आं सोमोनांबाय आब'आ मानो बर'है इन्ट्रडिउस खालामखो सिनायहोखो बुजिदोंना बे फादारा होननानै ओमफ्राय फादारा 1 सेकेन्डनि भितरावनो आंनि साननायखौ गोजान खालामनानै बर'जों हेन्डसेक लानानैहाय बर'जों थाब बुंनो आरम्भ खालामबाय आंथ' बागदावखांबाय आं नायबाय थाबाय मानसिखौ माबादि बुंदों माबादि हादों ओमफ्राय उनाव दान्दिसे जिरायनानै एबा सावरायनानैहाय आं थांबाय बासाव गाखोनानै गुवाहाटीसिम आङो बासाव बेखौल' सानलांबाय थादों बे फादारा माबादि खोलानिफ्राय फैनानै सा सानजानि मंगलवेद गुस्थिनि रावखौ बोरै सोलोंखो स' आं सानदों जे नाथिं इज इम्पसिबल गोसो जायोब्ला दिनै बे स्कुलखौ फसंनो थांनायाव जों बेखौबो मिन्थियो जे काठगरायाव थांनांदों कर्टआव बे हानि थाखाय एकदम माने बिगोमाया सहिचायै होनायनि उनावबो माखासे मानसिनि खैसाराव बे माबाखौहाय स्कुलखौ फसंनायनि थाखाय कर्टसिम लांदों केस गेलेनो गोनां जादों आब'रैनोआबो कर्टनि फादाराबो कर्टनि काठगरायाव थांनानै गसंहैनो गोनां जादों बेल' नङा माखासे गोबां खुफुं मोननाय दङ फादारनि जिउआव जेब्ला हलि सेलिब्रेट खालामो हारसाफ्राहाय बिसोरो फैनानैहाय माबायावहाय सेन्ट जन स्कुलाव जुरजुबुस्ति गेट खेवनानै हाबनो नागिरो सानसेखालिनि बाथ्रा फादारा दलर ओंखारना फैनानै रायज्लायनो फैदोंमोन बे मानसिफोरजोंहाय जे बेयाव हाबनो नाङा गथ'फोर दङ बेबादि होननानैहाय खिन्थु फादारनि बे गुफुर केसेकआव फुरा हलिखौ जेरै मोनो फुनलाजोबनानै थांनाय फादारा निस्सय गोसोआव दङ बेफोरबादिबो खुफुं फादारा मोननो गोनां जादों स' जेखि जाया फादारा खिन्थु मोनसे खोथा मिन्थिखायो जे बिथाङा जि सानो बेखौ बे सैथो आरो बेखौ बे मावनानैसो गारगोन जे रावबो होबथानोबो हाया रावनिबो बाजानायाबो बिथांखौ गावनि साननायनिफ्राय गोदोर होनो हायाखै आरो बेबादिनो बिथाङा गोमजोर गोसोजों जेखौ मोजां होननानै गाव सानो जोंनि मानसिनि थाखाय बेखौनो बिथाङा दिनैसिम मावगासिनो सोमोनांथाव बिथाङा रिटायारमेन्ट जाबाय गासैबो बिबाननिफ्राय बिथाङा
फ्रि जाबाय होमब्लाबो दिनै आसामखौ नागारलाङाखिसै बर'लेण्डखौ नागारलाङाखिसै बे जोंनि थाखाय बयनिख्रुइबो गिदिर बोर आरो बिथाङा फर्मेल अफिसियेल जिथु बिबान दंमोन बेखौ नागारनानै गावआ गोदान बिबान लाबाय जेखौहाय बिथाङा बेबादि जायगायाव थानानै बायदिसिना दिनै जों खोनादों मिउजिक स्कुलनिफ्राय लाजेननानै बिथाङा मा खामानि मावाखै बेफोरनिफ्राय बिथाङा मालाबाबो माने आजिरा लानानै थानो लुबैयाखै नाथाय जेब्लाबो more and more बांसिन आरो बांसिन बर' हारिखौ सिबिनो थाखाय बिथाङा आवगायलांदों आं मोनसे खोथाखौ बुंनानै फोजोबनो नागिरदों गुबुनफोरहा माबादि इमप्रेसन दङ फादारफोरनि सायाव ख्रिस्टियान मानसिफोरनि सायावहाय जेब्ला जोहोलाव बासिराम जोहोलावनि फिल्मनि प्रिमियार श' जादोंमोन गुवाहाटीनि लाखटकियावहाय थ' बेयावहाय आं ओइखालि प्रग्रामखौ आं मदारेट खालामदोंमोन सालायदोंमोन दानि दिनाव बेखौ एंकर होननानै बुङोसै स' ओइखालि जोङो माबाखौ प्रग्रामखौ मेन प्रग्रामखौ बेखेवनो थाखाय बे समाव 96 मोन 96 मायथाइयाव बै समनि एजिपि सरकार दंमोन स' जोंहा मुसाहारि आदा मा मुसाहारिमोनलाय राजेन्द्र मुसाहारि आदाखौहाय चिफ गेस्ट हिसाबै लिंनाय ओमफ्राय बेनि उनावहाय सानैसो मानसि लिंदेरदों ओमफ्राय गुवाहाटी इउनिभारसिटिनि बै समाव इंराजि बिफाननि माबामोन हेडमोन डक्टर हिरेन गुहाय सार बिथांखौ आंहा गोसोआव दङ जायहा बरेनुवा बुंनाय नों अनजालि बिनि फन नाम्बारखौ हायोबा गथाय माबा नागिरना होलाय बै समाव लेन्डलाइनसो थायोमोन आरो प्रफेसारफोरनि न'आव थायो स' आं नागिरनानै होबाय बिथाङाथ' माबाबो लिरोबो गोबां पेपारफ्राव लिरो जार्नालिस्ट बादिबो बे साइडआव बिदि खामानि मावो बेवहाय जोंनि बासिराम जोहोलावनि बागै मोजां लिरगोन खोमा बिथाङा मोजां पेपारफ्रावहाय स्टेटनि पेपारफ्राव बेवहाय बेखौबो लिंनोसै दे होनबाय आंहा गोसोआव दङ बेनिफ्राय लिंबाय बिथाङा थांबाय दा लेम्प लाइटिं जों बाथि सावनो रेडि खालामबाय स्टेजाव बाथि सावनाय समाव चिफ गेस्टखौ लिंबाय बेजों लोगोसे सोरखौबा लिंफाबाय बेयाव बिथांखौ लास्टआव लिंनाय जाबाय हिरेन गुहाय सारखौ ओमफ्राय बिथाङा फैयाखिसै साखि सावनो नङा फैबाय फैनानै दा बै साखि माबाया खुन्दुङा माने खममोन थ' बेयाव जोब्बाय सावनाया ओमफ्राय थेवब्लाबो स्टेजाव अनार होनानै बेखौ लिंबाय बिनि उनाव दसे थानानै बेयाव जिरायनाय बे सारनि सिटआव सारा गैलिया खिन्थु आर'नाइ गांसे गोग्लैनानै थालांदों दा आब' रेनुजों आंजों बेखिनियाव थांना माबा रायज्लायदोंमोन से अनजालि नै माबानि आर'नाइया थांबायसो खोमा थां नागिरहैथां बाहेराव ओमफ्राय आंबो थांना खारनानै ओंखारलांबाय सेंग्राफोरखौबो आं लगायबाय थांलाय गुहाय सारा थांबाय नामा गैलिया बे थांबाय 96नि खोथा बोसोरब्रैसोनि आगोलाव बे खोथाखौ बिथाङा लिरबाय बे BPF हान्जाजों दिहुनजानाय बड'लेण्ड होननाय मोनसे लेखा दङ बेयाव बिथाङा लिरबाय ओमफ्राय मा लिरदों आं बुजियाखिसै आंनो बे लेखाखौ हरना बुंबाय बेयाव नोंनि नाम दङ नोङो बेखौ क्लियारिफिकेसन हो ओमफ्राय आंहा गोसोआव गैया बिथाङा लिरदों जे मोनसे धर्मीय अनुष्ठानाव लिंनानै बर'फ्रा आंखौ असनमान खालामनाय होननानै बियो बेयाव एडिटरियेल लेटार टु एडिटर्स होननायाव लिरबाय ओमफ्राय आं नोंखौ अनजलि दैमारि वासेल खिदिनाखन होननानै लिरदों ओमफ्राय अनजलि दैमारिया आंखौ माने प्रफेसार होनालासिनो लेक्चारार होननाय बेफोरबायदि बायदिसिना लिरदों बेयो आंहा गोसोआव फैयाखिसै आं थाबाय ओमफ्राय बिनि उनाव बियो आरो प्रतिदिनाव बेखौनो एसे गुवारै लिरफिनबाय होमब्लाना आंहा गोसोआव फैबाय बेसो बे बासिराम जोहोलाव फिल्मनि प्रिमियार श'आवसो जानाय घटनाया बेयो लिरबाय जे ओइखालि आंखौ बिदि चिफ गेस्ट लिंनानै आंखौ बाथि सावनो होआसै सासे हलौ गस्ला गाननाय बै माबा तामिलनाडुनिफ्राय फैनाय फादारखौसो लिंबाय माने एकदम गाज्रि रावै असमियाव लिरदों हलौ सुला पिन्धा হেৰি তামিলনাডুৰ পৰা অহা ফাদাৰ এজনক মাতি পেলাই তেওঁক চাকি জ্বলাবলৈ দিলে মোক অসন্মান কৰিলে মই আছিলোঁ মুখ্য অতিথি নানে ओमफ्राय उनाव आङो आब' रेनुवा दङमोन बे समाव आं आब' रेनुखौ कल खालामबाय बे खालि प्रग्रामाव हिरेन गुहाय सारखौ चिफ गेस्ट लिंनाय नामा ओहो मुसाहारि मिनिस्टारखौसो लिंनाय बेखौ आंहाथ' गोसोआव दंखायो रिपर्टार हिसाबै बा मोजां लिरबाय थाग्रा कलम लिरो बियो बेवहाय बिदिसो लिरनाय थांबायसो बिनि उनाव आङो लिरबाय माने बियो बेखौबो लाबोदों जे बे फादारफोरानो ख्रिस्टियान फादारफोरा बिथिं फैनानैहाय
सिलाय लाग्रा संगठन जोनोम होयो बेहालागि लिरनो बियो बावासै दा आं बिनि रिप्लायाव आङो फुल प्रतिदिननि 3rd पेजखौ लानानै आं लिरबाय जे मानो बेबायदि लिरनो गोनां जाखो बे प्रग्रामनि थाखाय आं डिटेल्स लिरबाय गोलावखौ बुंला आं बेखौ मेनसन खालामदों जे ओइ खालि सार माने आंखौ क्षमा हो आं अर्गेनाइजार्सफोरजों रायलायबाय नों माने मुख्य अतिथि नङामोन गाहाय आलासि नङामोन बै समनि मन्त्रि अमुगासो माबामोन ओमफ्राय नों जायखौ हलौसुला पिन्धा होननानै बुंदों बिथाङा जाबाय तामिलनाडुनिफ्राय फैनाय सासे मानसि जाया बर'नि हारिमु राव गासैखौबो गोबानानै लाबाय आं नोङो हागोनबा सार आं चेलेन्ज खालामदों प्रतिदिन पेपाराव हागोनब्ला नोङो बर' सोलों बर' रायलाय खिन्थु दिनै बिथाङा फैनानै जोंनि हारिमुखौ नाजावफैबाय जोंनि बर' मानसिखौ नाजावफैबाय जोंनि बर' समाजजों गोरोबनानै थाफैबाय खिन्थु नोंथांमोना जोंनि नसुंसेयाव थानायफ्रा खैजोना बर' रोङो बुंसार आरो दिनै बे माने ख्रिस्टियान मिशनारिनि सोरखौ मिशनारि दालाय बहा मिशनारिस दंबावो बेयावलाय बहा दं गैलाना गोदो आमेरिकान बेप्टिस्ट मिशनारिस बा एंग्लिकान मिशनारिस जों बिदि होनोमोन दाथ' बेफोरो गैया खिन्थु नोंथाङा जायखौ बिदि बुंदों बे बिदि नङा आरो दिनै आन्डारग्राउन्डफोरखौ लायनो ख्रिस्टियानफोरा माबादों अब्ला आं सोंदों अपेनलि बर'फोरखौ नोंसोर बिदि नाम होबाय वाट एबाउट उल्फाखौ सोर मिशनारिसा दानानै होनाय बेखौ लिर सार बे ओमफ्राय दिनै बेखिनि खोथाखौ नों जुदि बै बड'लेण्ड होननाय माबायाव लिरोमोनब्ला बर'आल' मिन्थिगौमोन नों गिदिर पेपाराव गिदिर माने दा बहल চোতালত আনি আপুনি নিজেই উজতি খালে होननानै লিৰদों आं दा আপুনি এনেকৈ কৰিব নালাগিছিল সসন্মানে মই কৈছোঁ যে আপোনাৰ যিবিলাক ভুল ধাৰণা বেয়াवनो लायनो माबा बड'लेण्ड सापर्ट खालामा हिरेन गहाया बेखौ होखारनांगौ होननायसिनो रायलायाखैयानो गावसो खारबोदों गाव लिरबाय माने आद्रिनो जे ओइ खालि आंखौ चिफ गेस्ट लिंनानै साखि सावनो होयिखाय आंनो होनाय आर'नाइखौ आं सिटआवनो गारना गारबोबाय म पेलाय थुया हिलु होननानै प्रतिदिनाव लिरबावबाय बियो आं बिनि उनावसो गुतै खोथाया आंहा गोसोआव फैबाय होमब्ला आं नैबे खोथाफोरखौ आं लिरजोब्बाय जे सार दिनै जुदि जोङो असमिया गामसा गांसेखौ जुदि बिदि लिरनायमोनब्ला सारा आसामाव अर जोंगौमोन खिन्थु जोंनि बर' हारिया बिदि खालामा नोंथाङा आर'नाइ गारनानै गारबोनाय बेरास नोङो ओइ खालि चिफ गेस्टआनो नङामोन थ' माने आं फादार कुलेन्डाइमबा आंहा बे खोथाखौ गोसोआव फैयो एसेबां गाज्रियै बुङो गुबुना जोंनि नसुंसेयाव थानाय मानसिफोर खिन्थु दिनै बहा साउथनिफ्राय फैनानै कुनु मिल गैया सिमाङावबो हयथ' सेंग्रा समाव उन्दै समाव फादारा सानफेराखैमोन बेबायदि जाथि दङ बेबायदि राव मोनसे दङ बाट हि कुड डु इट आं सानो दिस आर अल ब्लेसिंस अफ गड He is a really blessed person, blessed father, बोर मोनजानाय and so we also बर'फ्राबो दिनै blessed हारि होननानै आं सानो गोबां बिथिङाव जोंहा माखासे शर्ट्स कामिंफोर दङ थेवब्लाबो बर'नि जिखिनि रायजो राजा जिखिनि मावनाय दांनाय माबादिहाय थानाय जोंनि हारिमु राव सोलिनाय जानाय बेफोरखौ नायोब्ला गुबुन ट्राइबेलफोरनि रुजुथायाव आसामनि बिथोराव जोंनो जौसिनाव दङ स' आं सानो पार्सनेलि वी आर ए ब्लेसेड कमिउनिटि also that is why we are getting like Father Kulundaisamy who is also a blessed person to बिथाङाथ' गावनि थाखायनो blessed आरो बिनि थाखायनो जों मोनदों होनना आसा खालामो आरो दिनै खालि ख्रिस्टियान दहाय बुंनाय बादि ख्रिस्टियान बर'फ्राल' नङा गुबुनारिफ्राबो जेरै जोङो रेभारेन्ड सिडनी एन्डेलखौ एज ए बर' हिसाबैनो जोङो जोंनि बर' रावखौ हमथानायनि थाखाय जों मान होयो बेबादिहाय बिथांखौबो जोङो गुवार माबायावहाय लांनो हाब्ला मोजां to spread his contribution towards a better community जोंनि कमिउनिटिनि सायाव जिखिनि मावदों बेखौ जोङो फोसावनो हाब्ला मोजां आरो जोंहा आदा थरेन दङ माने बर' थुनलाइ आफादनिफ्राय बिथाङा जिखिनि माबाया फादार कुलेन्डाइसामीया जिखिनि कन्ट्रिबिउसन होदों बेखौ नायोब्ला जों आसा खालामनो हायो थुनलाइ आफादाबो डेफिनेटलि बिथांखौ मान होगोन बिथांखौ रिकगनिसन होगोन बिथांनि बे कन्ट्रिबिउसनखौ बेखौ इन ए वाइडार फराम आं बेखौ आसा खालामो जोबनायाव बयनिसिमबो गुसुं होननायावनो
एसे गोलावानो जाबाय बेवहाय निमाहा बिबाय जोबनायाव फादारनि जिउ सोलेर गासैबो जाहाथे जेब्लाबो गोख्रों जानानै थायो आरो बिथांखौ आरोबाव गावनि हामजाथाव खामानियाव जेब्लाबो जाहाथे बाहायबाय थायो बेखौनो आं आफा इसोरनियाव आरज गाबनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों